सार कैंडिडेट तो जों हाजागै दिनै बायदबारि पाराव 22 फेमिली ए 57 भोटार जों बिनि आईपीएफटी वो जयनि खायनो IPFT long live IPFT long live 12 तारिख को दामारियो बुरुई Khwlai दे 12 तारिख को दामारियो बुरुई Khwlai दे साहांग्रानि बागै IPFT ओ दामारियो बुरुई Khwlai दे IPFT तिनी जों और जगह BJP नि जों आगे थांलायमानि और जोंनि बायदबारि पाराव दीर्घदिन रंगुई खायफानो जों बर'बाय माने सेर जायगा हाय हा आनि मङि कारन जों कथाल खेमा पिका सिनि प्रभु सारनो क खबर आसके कथाजा और बिसिङो सिनि बरकनोबो तागजरा नायि तमनि नुजागो खानि बागै जों वो सिनि सार कैंडिडेट तो जों हाजागै सिनि आरो सिनि बायदबारि पाराव 22 फेमिली ए 57 भोटार जोंनि आईपीएफटी वो जयनि खायनो बे फेमिली बीजेपी जनजाति मोर्चानि वाइस प्रेसिडेंट खायनो आनि मुंगे बीर बहादुर चौहान दिनै हायनोहाय जों तंथंमोन दिन्थिमानो तामनिका आईपीएफटी नि एमन जे पजिशन 25 नुतन बाजार मालबासाव जे जों डे टू डे सिनि जॉइनिंग प्रोग्राम थागिया नर डेली नंग मीडिया नि हते नुबि तंगो अमनो कायसा 25 नुतन बाजारनि मालबासन बरक कायसा चेंजिंग नायो नि जों सायमनखा तामनिके जों आईपीएफटी नि हते ओ नुतन बाजार मालबासाव मायको दिस टाइम सुजुगमानखा तो जों Khwlai बुंनाय जतन आशीर्वाद बाय जों Khwlai मन परे ओ 25 नुतन बाजार मालबासाव जों पूरा चेंजिंग सिस्टम चेंजिंग खायरनाय जों नै कग्रुओ तिनो मायकेनो तिनि जतनबारि बीसी नि आन्दारो बुद्धबारि पाराव चिनी 22 फेमिली नि 57 भोटार बीजेपी याकरै चिनी आईपीएफटी बानरम फायका और लीड दोनेखा चिनी जनजाति मोर्चा नि वाइस प्रेसिडेंट चिनी दाबिद बहादुर जमतिया बिनि नेतृत्व जों मानखा बनो जों चिनी पार्टी आईपीएफटी नि बानारवै आं सागबायथां आईपीएफटी नि कैंडिडेट बनो लामसुन्याका तायर फायमानजाक फायका चिनी सनकमनि जमतिया सेंट्रल यूर आईपीएफटी नि असिस्टेंट सेक्रेटारी आइमो चिनी दा हलेन्दियां डिबी करबुक डिविजन नि मेंबर हामबाय